Hello Boroland BTC माबोरै दं दिनैहाय फार्स्ट टाइम ग'प्र'जों लादों एसे गोबाव जाबायमोन नालाय गोबाव जाबाय ग'प्र'जों आनारस दं लोगो बे आरोखि ना ग'प्र'जों होलांनोसैलाय ओरैबायदिखा जोंनि बिटिआरआव स्पिड ब्रेकार बाराथार माबादै नै आरोखि दा माबायाव थांनोसै दा बेफोरबायदिनो इलेक्सन सफैबाय नालाय बिटिपि आरो मा प्लेन नुलांबाय थागोन आरोखि नै Kongres, malam silat saja tentang akal tektor tanggal tunggal maba mabi IMC lay na TMC salah megona boरैबा नुदों TMC खौ माबा IMC kontrolnya जागोनलै मानसिफोरजों होसो जानायसो फाव जागोन होसोनो बेथा उल्था होसोनायावसो दं सोरखौ होसोनायब्रा होसोनो हाया उल्था होसोनो बेदा गुलिगाव माबा हा जोंना गारि सालायग्रा खर'खौल' खोन्थागोनलै बेखौ खर'ल' खोन्थागोन गामियाव फैनायनि मोनसे इन्टारेस्टआ बेनो जे मोजां बार मोनो सोर लोगो मोनखोथाय नायगिर लाइमुथिनि लामानि अबस्था दालां सामफुट दालां मोननायसै दा सामफुटनि दालाय फिसा लामपुर सामफुरनि दालाय फिसा लामपुर दैनि नामा मिथिबाय आइदै बिदियाव बिखा बिखो मावा माया मावनांगौ जाखोलै Denjar bulet berubah udah nagir bawa malah kalah sejalan suci berlaman gaji karena lain g'थ'फोरा बोरै फैयो था बेबाराव माथो फ्लेगा ओरैनिबो दं ट्रेक्टरबो दं नांगोलबो दं जुंगालबो दं एर'प्लेनबो दं आखाइ दं बिफा दं सामफुर दै सामफुरनि दै फिसा लामपुर सिगाङाव बेखौबो बारबाय बिलामपुर दैनि उनावहाय सामफुर दै मोनो लाइमुथि थांजेननाय लामा मोनजेनबाय सेंग्राफोर बोलो हो नुबा सेंग्राफोरा देन्जारलै फाथोआ नै माथो गेजेर थैदों गोजा फाथो नामाब्रा बे माने माबा जोथोन गैयामोन नालाय ओंखायनो माइ आरो माइ बेफोर गासैबो फोथार जेब्ला बे माइआ मोनखांगोन बिनि उनाव नाय नैबावहाय नाथ बागानफोरावहाय आबाद बेखौ हाग्रा जोबसोमोन 2011-12 बिदियावहाय गासिबो हाग्रा जोबसोमोन ओरै नाय बै थिग न' नुहुरदों बेबो ओरै हाग्रा जोबथारमोन बेखौ बारस' थाबायोमोन जोङो गोदोहाय बैयाव मोनसे दंबावो आरोबाव फैयै जों लाइमुथि बाजार मोनफैबाय माइ गाबनाय खोनानायावनो होलांनोसै जाबायबो नामा थ' बा मानसिफोरा जाखुमाबायलै हाग्रामा महिलारिसो माथो नै Ya, udah bicara. Masih gimana mah? Maaf, saya sudah ngomong sih,
माबे नै ओरैबायदि थिफुदलाखा खारदों दासो खारदों हा बागदावनानै खारदों नायहरबावदों आरो नुवाखै नै लाइमुथि बाजाराव बिदि दाउनि ललिपप बेबो दाउनि पक'रा नै आरोबाव सेंगारा नै बिनि सिङावबा मा थायो बेखौबा मा होनो ओमफ्राय हा सिउजि ना सुजि आच्छा नै पियाजि आरो नै फिसा फिसा माबा माबि दंबावोसो नै जाग्रायानो जोबनो थाङा बावहाय गोथावल' बेलाय माथो बे बानलु साखिनि बिलाय जाजाबाय ना जाजाया जाजानाय जाबाय साहाखौ गोथाव बानायदो दे जाग्राफोरा बेलाय नुवाखै बेथ' बे ओरैबायदि गेन्द्रा दा नोगोर जाबावखागोन बे ओमफ्राय बियो मा बिहामजोनि संनाय गोथाव मोनजानायखाय उदैया फुटबल बायदिल' जाबावखाबाय उनि मा दोन बिलाय खोन्थाबाय थागोन नोंखौ बिराद जाथि सिबिनायनि मोनसे माबाखा हाग्रामा सारा सेंग्रा समनिफ्राय बियो एखेबारे जातिनि थाखाय नांनो ओंखारथार